हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आङो दा आश्रमाव थांनो ओंखारदों नै मना मनि लाबाय आरो फुजायाव थांनोसै रायजोनि फुजा दं नालाय सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय दिनै सानसेनि ब्लग भिडिअखौ सनाफोर नै आं दा थांनोसै ओइ नानिया फैदो मा बानोसै आश्रमाव थांनोसै लोगोफोर ओइ मा लादों नोङो बबाव थांनो इदि लायो फनखौ लाना दोनदो नै बिमा फिसा थांगासिनो थांसै मन्दिराव दिवालीनि फुजा होनो नागिरदों नालाय नै सनाफोर जोंहा दा नै मन्दिर मोनफैबाय नै मन्दिरनि गेट मोनफैबाय आरो सनाफोर नै जि मोजां बिबारा नै मन्दिरनि गेटआव बेबायदि बिबार बारनानै दं आरो नै सनाफोर आंहा दा आश्रम मोनफैबाय आरो नै मन्दिर सिङाव हाबलांनोसै मानसि मोजां लोगोफोर मानसि फैहांबाय नै मानसि फैहांबाय सनाफोर फुजा होनोसै जोंहा सनाफोर नै जोंहा दा फुजा होनोसै दा दिवालीनि मुङै नै दा रायजोनि ज' फुजा होबाय आरो सनाफोर सनाफोर फुजाया जोब्बाय दिवालीनि रायजोनि फुजा होनाया आरो सनाफोर लोगोफोर जोंहा नै प्रसाद जानोसै सनाफोर जोंहा प्रसाद रानबाय नै फुजानि दिवाली फुजानि नै प्रसाद जानोसै सनाफोर नै जुलाफि प्रसाद रानगासिनो आब'मोनहा जोंहा प्रसाद जानोसै लोगोफोर प्रसाद जाखांनानै ओंखाम ओंख्रि संसै आरो बे खमलाखौ जि गथा होलायदों जुलाफियाबो नै गावदां थानै मा सनाफोर नै दा प्रसाद जानोसै आरो नै सनाफोर जोंहा थांसै आरो न'आव नै फुजा जोब्बाय न'आव थांनो ओंखारबोफिनबाय आरो सनाफोर बिनो थांनो ओंखारबोबाय लामायाव सनाफोर जोंहा ओइ दलर थामा गोलैगोन दलरबो थायासै सानजों बिदा बिनानाव खेबलायलायदों बिसिना फुद' नोंहा साइकेलनि गोख्रै नै फिसालायाबो स्कुल गनानै फैदेरबाय आरो दहाय फैफैयाखैमोन जिराय गोलैगोन आं मोजां हमफानोसै ए नोगोद देवानि जाबाय इयो देवानिथार इयो नानिया गसंनानैसो थांबाय सनाफोर नै आलारि बाथि लगायबाय नै हेपि दिवाली लोगोफोर दिवालीया
दिनैबो जोबाखै नालाय नै आलारि बाथि होबाय आरो मोनाबिलिनि सोनाफोर नोंसिना होखांबाय दैदेन नै जोंहा दासो आलारि बाथि लगायदों ओइ बमखौ आंनाव गारदेरनो नाङा आं गियो नै आंना फिसाफ्रा बम गावगासिनो नै बिमाया ओरैजाय आलारि बाथि लगायदों आयौ आं गियो फोरा थांसै सनाफोर संनाय खावनाय स्टार्ट जालायबाय आरो नै दिनैनि खाजिया लोगोफोर अमा बेदर सानथाम सानब्रै अमा बेदर जायासै नालाय फुजा जाबाय थानायखाय अमा बेदर एवबाय लोगोफोर सनाफोर संगासिनो नै अमा बेदरा मोनहां जाबाय बिदिनो बारा सिनायासै लोगोफोर नै सनाफोर आंना अमा बेदर फ्राया मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो अमा बेदरा मोनबाय बेयो पटल बिलाइजों आलु नाथुर आरो नै गासिबो मोनजोब्बाय सनाफोर दिनैहाय बेदर संबाय आरो दाख्लैनिफ्रायनो निरामिस जाबाय थानाय नालाय लोगोफोर फुजा मोनजोब्बाय सनाफोर गासिबो पटल बिलाइ आलु नाथुर ओमफ्राय अमा बेदर फ्राय आरो फुजाया सानब्रै जाबायमोन नालाय मोनजायैया निरामिस दिना ओमफ्राय दिनैहाय अमा जाबाय आरो सनाफोर बर'नि खाजा मोनजोब्बाय दसे उनाव जानोसै नै सनाफोर आंहा ओंखाम खुरबाय नै ओरैबायदि टेस्टि गोथाव आरो दिनैनि ओंख्रिया नै पटल बिलाइ आलु अमा बेदर फ्राय नै मैथा बांगाल नै जानोसै सनाफोर मैथा बांगालजों नाथुरबो आरो भाजाया सानब्रै निरामिस जाबायमोन नालाय ओरैबायदि बेदर जानो लुगैनाय थानो हालामोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय संबाय आरो जानोसै लोगोफोर सनाफोरनि आंहा दा जाबाय थानोसै आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय